माजे माजे एटम बमा गावबाय थायो नि मानसिखौनो नोङो आर'नाइ सोनानै थफि गानहोनानै बिपिएफनिफ्राय 3000 हाबबाय 4000 जोबबाय हाबबाय माबा हाबबाय होननाया जाहैबाय बिनि मोनसे राजनितिकसो कोनो बिपिएफआ इउपिपिएलआव थाङा दा नाटकसो बियो मोनसे माजे माजे एटम बमा गावबाय थायो रायजो राजाखौ माने बुरबक नंदों बा रायजो राजाखौ जाम्बा साजायनायनि माने बेना बेसो बे गावनि मानसिखौनो नोङो आर'नाइ सोनानै थफि गानहोनानै बिपिएफनिफ्राय 3000 हाबबाय 4000 जोबबाय हाबबाय माबा हाबबाय होननाया जाहैबाय बिनि मोनसे राजनितिकसो कोनो बिपिएफआ इउपिपिएलआव थाङा दा जोंनाव जोंनि बिपिएफआव हाबनो थाखाय दिनै हाजार हाजार मानसिया दरखास्त होनानै दं जों बुंदों जोङो गुबुन दोलोनि मानसिखौ दानो लाथ'वा 1 मास 2 मासनि उनाव नोंथांमोना गोसो जानाय हिसाबै जों नोंथांमोनखौ नाजावना लागोन जोङो दा जोंनि दोलोखौ जों थिग खालामग्रोनि आनिफ्राय नोंथांमोनखौ जोङो लेंहरगोन होननानैसो जों बुंनानै दोनथ'यो बिपिएफ दोलोखौ दिनै रायजो राजाफ्रा अनसायदों बे मोनसे गणतान्त्रिक बेबस्था आरो अनसायनायनि गेजेरजों बिथांमोना बिपिएफनो माने भट होनानै आरो बिपिएफखौ पावाराव लाबोफिननो नागिरदों बे जोंनि रायजो राजानि आशीर्बाद आरो रायजो राजानि आशीर्बादखौ जोंनो नांगौ रायजो राजाया दिनै बिपिएफ राजनितिक दोलोनो आशीर्बाद होदों हाग्रामा महिलारिनो दिनै बोर सारसिदों बे बोर सारसिनायखौ रायजो राजानि बोर सारसिनायखौ गोसो गोथारै गोसो गोरबोजों बिपिएफ राजनितिक दोलोआ नाजावनानै लायो आरो रायजो राजानि आशीर्बादनि गेजेरजों बिपिएफ दोलोआ जौगासारथों बिपिएफ दोलोआ सक्तिशालि जाथों आरो बिपिएफ दोलोआ राजनितिक दावहायाव देरहाथों होननानै आं सानो बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां मार्च दाननि 22, 23 आरो 24 अक्ट' सानथामनि थाखाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांनो लाबोगासिनो मेगालन काम एक्सचेन्ज मेला बे मेगालन काम एक्सचेन्ज मेलाखौ क'क्राझार बड'लेण्ड गेस्ट हाउसनि साखाथियावनो खुंफुंगोन बे मेलायाव बारा नङा 14,999 रांसिमाव डाउन पेमेन्ट होनानै बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन बाइकफोरखौ ल'नाव लानो हागोन एक्सचेन्ज खालामग्राफोरनि थाखाय एक्सचेन्ज ब'नासबो थागोन बाइक सालायनायाव हमनो थाखाय बायगिरिया बेसेन लायालासे हेलमेटबो मोनगोन